थास' बिबार खायै खायै फैनानै दा जों रुम मोनफैबाय आरोना एसे बाजारबो लाबोबाय हिनजावफोरनि खर'आव फुनग्रा सेम्पुलै क्लिनिक प्लास लाबोबाय नै मान्दे मैगं मान्दे थास' बिबार 2 3 दे मा मैगं एयो खोन्थादो औ फोरला बिजौ रायजोफोर बहल बिजौ नङा आच्छा फोरला बिजौ बुजिनो हाग्राफोरा बुजि आरो बुजिनो हायैफोरा नायनि मुनाया नायनि नै आयै थास' बिबाराबो बारसेल' माथो बारनै फाइनालि नै दाना थादुन सिखावफोरा आंनि बागानाव थास' बिबार आथिं खाफैजेनबाय आरोना होथारदों एब्रे एब्रानो बा लेवार थागोनलै लेवार थागोन मायावबा हाबलांगोन बोरै जोंना दुनफिया ओइ नै बेयावसो दंहैयो र' आंनि बागान थास' बागानाव फैनानै थास' बिबार खाफैग्राफोरखौ एसे थिग जावनानै हरनि आं रायनानै हरनि मा खाखो थास' बिबार औ थास' आथिं आच्छा नायनि रलाय नाय बा आदि जानांगोन आंनो बेसे होलांनांगोन नै आर्मि जुथासो गानलायबावदोंलै नै बा बारे थास' बिबार खानाया दुमफिया जोंना बेयो जाहैबाय बेवफोर दुमफे माने दिनैहाय सानदे नालाय नामा बेवफोर खामानिथ' गैया औ दिनै सानदे नालाय खामानि गैया डिउटि गैया ओंखायनो थास' बिबार नागिरलाबायनो होननानैहाय नागिरफैदों आरोना बोरै हाम्फिया ओइ नै हाम्फिया नै रायजोफोर आं माबा मोनसे खोन्थानि दै नैबे मोसौ जारसि दिनावहाय 10 लिटार होयोनोलै बियो बे मोसौ जारसिया गाइखेर आरोना फुङाव 5 लिटार आरो बेलासियाव 5 लिटार दाना होनायनि सायाव आरोना दाना बेसेबां होयो बेसेबांनो गाइखेर आरो दे हाम्फे बारे बेनाव नै माथो बेलाय मा थास' आथिं गोजाल'लै बारे नों थास' बिबारखौ जाया होमबा थास' बिबार जाया खोमालै बियो थास' बिबारा मानोनो गोदोनायावहाय र' आदि होगोन ना आंनोबो होलांनांगोन एसे आदि गैया हा आदि गैया आदि होनो हाया आंनि बागानाव फैनानै आदिथ' जानांगोन ना एसेबाबो आंनोबोथ' एसे होलांनांगोन हाब्रु बारियावनो खाखाबायलै सयथिबो नै दैया हाब्रुआलाय जाखागोन दा दैज्लां बोथोराव हाब्रु नङाबा मायावबा गोरान मोनगोन नामा ओरै बिल्डिं लुजेनदों नै हे मालाय थाला 5 ताला बोरो मानसियालाय नै ओरैसो नै ओइ सासेया हनै ओरै ओइ नै खावब्लिब नै दुमफिया ओइ नै सार बारे बिसिना नुबाय ओइ नै जोंना सारा रायहरदोंलै थांबाय हाबलांबाय ओइ नै सासेया हनै सासेया हनै बेबो खानो होनदोंमोनलै मानसिया दिनै दासो मोनफैदों खावलाब्ला मोनफैदों आरोना नुबाय खानाय फिथराव बिबार थुलायनाय होननानै
हेर बेनलालायनाय मा मोखांबो खोन्थाया मुंबो खोन्थायाब्रा ओरैनावलाय खनसे मैगं खानाया बिथिं बिथिं नङाबा आरो नै जोंना सासेया दुमफिया ओरै होख्लायगासिनो दङ नै जुथाबो गानदों फागुन दाननि थिं थिं सान्दुङाव साथा हमनानै देलाय देलाय मा नागिरदों दुमफे नोङो अ थास' बिबार खादों बुस्थुआ ओइ देखौ दंमारोलै नै थास' बिबारा बा बेसेबां खानो नै थास' बिबारानो गोजा आयौ आमदामि मोनफ्रुजोबनानै दं नै बेयावफोर दुमफे ओरै खाफैदो आयै नै नै ओरै खाफै औ नै दे ओइ नै जोंना थास' बैगोमाया हनै बा बारे र' नैबे हानि मालिकलै न' मालिक बियो नैबे बिल्डिंनि नुबाय थाला 10 थाला लुखोबाय जोंना बिथाङा ओइ नै थाखोमानासो नाहरलायबावो नै ओरैबो दं नै मेल्ला दं नै मनायासो जायगा थोला जोंना आयौ बारे बा आथिङै आखाइयै बिबारै मोदोमैलै दे खाबाय था होमबा नोंसोरो थांनोसैलाय आंहा होमबा आंबो बारसे खानानै खोन्थानांसिगोन आंखौ बखिदोंलै बिसोरो हाम्फेजों दुमफेजों थास' बिबार खाना होयैनि नै एम्फौ जानाय मोनसे मोजां मोनसे आरो नैबे गोमोनखौबो बारसे खाना होबावनि आं र' आइया नैबेखौबो खाना होगोन गोमोनासो गोथाव मोदोमोनोलै जानानैहाय जानायावल' गोथाव मोनो हासुनायावसो गोन्दो मोनामो जाहैदों ओइ मोनहालायाबावलै माथो बा होथारबायलै नै बायख'बोबायसो मोनसे गोलैबायसो देरे लाजोबथारखाबायलै मनायासो जायगा थोलानो उफ बा मायाव सोबावगोन गोलोमफ्रुजोब्बाय नै जोंना दुमफिया हाम्फियाथ' नै खर' गिदिंलायबायसोनो सान्दुङानो गैया नै दोमैलुलुसो मना गांसे लाबबाव आरो मनासो नांबावगौ जाहैदों र' आंबो बारसे खानो होबावनि नै बेखौनो खानांसिगोन आङो आरो नैखौ खाबावनांसिगोनलाय खालायबाय नै मेल्ला थास' बिबार जानांगोन दिनैहाय आंबो बिसिनि हाम्फे आरो दुमफेनि माबा आरो आंबो खावनोसै खाबाय नै खाबाय आखाइ फोलावबानो मोनो नै बेसेबां खानो जाबायलै आखायासो दा गोजा जानोसैलाय थास' बिबार खाबाथाय आथाबो नाङो आरो दाना आंखौसो लानो थिनबावबायलै बेबो बा माबि जालायलायथारदों नै लाथ'ला खोमालै आङो एफा गिलिर नुबाय मनायानो बुंबाय ओइ नै खादों थास' बिफाङासो जौसिन गोजा मानसिफोरनिफ्राय नुबाय बिदि जायो जौनोबो रोङा देरनोबो रोङा हायथुथु हायथाथा मागोना नामाबो दुमफे आरो हाम्फे मोनाखैलै बिसोरो नै जुथासो गानलायलायबावदों माबायदि फाख्रा सिख्रा आयु मा सरिथलै बिसोरलाय दे नायदो हनै थास' आथिं थास' बिबार खाग्राफोरा माबायदि हाबबाय थादों जाबाय बारा खानो नाङा जोंहाबो जानांगोन ना बा बिराद माबायदिलै बिसोरलाय थास' सिखावफोरालाय दे जाबाय दे जाबायलै बारा खानो नांला बारे नुबाय खानायखौल' मिथिदावलै बारे बा
मालायनि बागानाव फैनानै बा बाख्रिखौनो लांजोबसै नामालै ओइ सासेयाथ' नै आयौ दुमफिया नुबाय दे जाबाय दे सानै आरि दंहैयो सानै आरि हाग्रामा सार दं लानथाथानो सासेयाव लाजियो बा बारे